बे सासे सानैनि नङा इउपिपिएलआबो सरखार खालामखांबाय खालामाखै होनबा थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल सरखार जादों बेवहाय इउपिपिएल एबसुनि सरखार जादों दा बेखौनो व्यक्तिगत स्वार्थखौ हासिल खालामनो इउपिपिएल दोलोआ माखासे गुन्दा बाहिनी फाथाय हरनानै दिनै बिदि गाग्लोबहोनाया दिनै साफ्रोमखौबो दुखु फोनांदों बिटिसिनि रायजो राजाखौ दुखु फोनांदों पद्मजरानि हा हगारनायनि नामाव बिथांमोना बुस्था सावदों आंनि फट' बानायनानै आब' मलथिनि नामाव आरो देवराव देख्रेब जों साथामखौ मुसुखा बानायनानै सावदों इलेक्सन जोबखांनायनि उनाव मोनसे मास गेदारिं लानाय जादों बेवहाय बिजेपिनि मदद लानानै खालामनाय जादों खारन जोङो दा सरकारखौ मोननै दोलोजों दाबाय बिपिएफ आरो बिजेपि दा ओंखायनो बे मोनसे जौथ' जयेन्ट माने मोनसे मास गेदारिं खुंनाय जादों बिनि गेजेरजों बिटिसि इलेक्सनाव जेखौ जों कमिटमेन्ट होबोदोंमोन 5 गेरेन्टिस बेखौ जों आखरे आखरे मावनायनि थाखाय दिनै जे प्रस्तुतिफ्रा जाबाय बेखौ रायजोफोरनो फोरमायनो थाखाय खालामनाय जादों आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो खौसेयै बोरैहाय 15टा आसन देरहानो हायो बिनि थाखाय ब्लुप्रिन्ट खालामनाय माखासे हाबाफारिफ्रा जागासिनो दं आरो निस्सय जों बिनि गेजेरजों फैबाय थानाय सरकारखौ जों दानो हागोन जायखि सरकार फैया मानो जोङो बिटिसिनिफ्राय खमाव 7 बारायाव 6 जन बेबादि माखासे रायजिक मन्त्रि माखासे केबिनेट मन्त्रि बे मोननायनि बेबस्थाखौ खालामनाय जादों दा बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बे बिटिसि एसेम्ब्लिखौ गाग्लोबनाय नङा बे जाबाय 35 लाख बिटिसिआव थानाय जनसाधारणफोरखौसो गाग्लोबनाय जादों बे जाबाय मोनसे माने उग्रपन्थीफोर बादि ISI फोरबादि माबाफोरबादि माने हुजि सुजिफोरबादि दिनै माने फैनानै गाग्लोबनाय बे कार्यकलापखौ आं निन्दा होयो आरो बेबादि आनपार्लामेन्टारि खामानिखौ मावनो नाङा माने एक्सट्रिमिस्टफोरबादि हाबनानै बेखौ गावफैनाय इन्डियान पार्लामेन्टआव जेरेखम गावफैयाखै होनबा 2000 बै समाव 1999 बिदियाव 2000 सनावहाय दा 9/11 बेफोरबायदि माखासे घटना दं नङा होमबा थिग बेबादिनो बिथांमोना फैनानै बुख्रुबनाय बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जे जिनिसखौ जोङो गोबां टेगनि गेजेरजों मोनदों गोबां जोहोलावफोर जिउ बावनानै मोनदों दा बेखौनो व्यक्तिगत स्वार्थखौ हासिल खालामनो इउपिपिएल दोलोआ माखासे गुन्दा बाहिनी फाथाय हरनानै दिनै बिदि गाग्लोबहोनाया दिनै साफ्रोमखौबो दुखु फोनांदों बिटिसिनि रायजो राजाखौ दुखु फोनांदों आन्दलना खालामनो हायो जोंबो मोनसे समाव आन्दलनकारिमोन दा बेबादि आन्दलन खालामनायनि मुङाव आन्दलन खालामनानै रायजोनि सम्पतिखौ दिनै धंस खालामनाय माने बेखौ मा बुजियो दा बेवहाय गोबां माने लिडारफोरनि बेवहाय माने थुनज्लायनाय दङ आं खावलायगोन इयुनाव जुदि बेबादि माने आन्दलन खालामबा जाहाथे रायजोनि सम्पतिखौ नस्थ' खालामा बे सासे सानैनि नङा इउपिपिएलआबो सरखार खालामखांबाय खालामाखै होनबा थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल सरखार जादों बेवहाय इउपिपिएल एबसुनि सरखार जादों थांनाय 17 बोसोराव बिपिएफनि सरखार जादों आरो नेक्स्ट हयथ' 5-10 बोसोर उनावहाय सोरनिबा सरखार फैलायगोन दा बेखौ आक्रमण खालामनानै जेबो लाब जाया एसटि होनाय होनो बे गभर्नमेन्ट आसामनि खोथा नङा गभर्नमेन्ट इन्डियासो बेखौ फाइनाल खालामगोन दा एनअसि होनायनि बेला बेथ' गोदान एनअसिनि बाथ्रा नङा बै समाव 2006 सनाव बे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि रोनगोरा नार्जारि गाहाय नेहाथारि गौतम मुसाहारि बिथांमोनानो एनअसिखौ होजेनग्रोदों दा बिथांमोननि रेफारेन्सआवसो एबसुआ जातीय संगठन जानानै होनो हायोबा जों पलिटिकेल पार्टिफ्रा पलिटिकेल लाबालाबनि थाखाय होनो हायोबा बाथ्रा दं राजनितियाव गासिबो इम्पसिबल जायो पसिबल जायो दा बे जातीय संगठनानो दिनैहाय एनअसि होनो हायोब्ला मोनसे राजनितिक दला मानो होनो हाया दा रायजोफ्रा हमनांगौ सोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौसो हमगोरनांगौ बिथांमोननि रेफारेन्सआवनो राजबंशीफ्रा आदिबासिफ्रा दिनै बेबायदि सुबिदा मोनदों एबसु बादि जातीय संगठनानो एनअसि हरबायब्ला नोंथांमोना पलिटिकेल पार्टि जानानै मानो हरनो हाया दा बेयावसो बै समाव हाग्रामा महिलारिफोरा कम्पेलेसन जानानै बायध'था जानानै दिनै बै समाव 2016 सालाव हरनो गोनां जादों दा बे दाया सोरनि दाया बेथ' दुलाराय बर' फरायसा आफाद बै समनि दैदेनगिरि रोनगोरा नार्जारिनि गौतम मुसाहारिमोननिसो जानांगौ बे दाया दिनै हाग्रामा सारखौ मानो गाज्रि रायदों माखासे आइजोफोर जोंनि उन्दै उन्दै बिनानावफ्रानो हाग्रामा साराव गाज्रि बाथ्राजों रायलायबाय होमबा बे जातिनि सभ्यताया बहा थांगोन दा आं खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादा बेबादि मानसिफोरखौ थुनलाय नाङा उन्दै गथ'फोरखौ आन्दलनाव बारसोम होनानै बेबादि गावबागाव माने जातीय सम्पतिफोरखौ जोंनि बे नेसनेल बे मोनसे एसेट्स बियो दा बे मन्दिरखौ सिफायोब्ला बयनिबो गोसोआव निस्सय दुखु मोनगोन बेथ' एबसुनि मोनसे हुदा बियो बयखौबो माने बेबादि एसे दाय मोनबाथाय दायथ' गैया समाल'सना खालामो आंखौबो पद्मजरानि हा हगारनायनि नामाव बिथांमोना बुस्था सावदों आंनि फट' बानायनानै
आब'मोन लक्ष्मीनि नामाव आरो देवराव देख्रेब जों साथामखौ मुसुखा बानायनानै सावदों थिग बेफोरबादिनो बिथांमोना गावसिनि पलिटिक्सखौ सारभाइभ खालामनो माबा मोनसे सरकार लाबोनाय नङा दे जास्ट टु सारभाइभ देयार पलिटिकेल पार्टि दे आर डुइं जास्ट लाइक माने आनपार्लामेन्टारि वार्कस दिनै बिथांमोना दिनै खालामगासिनो दङ रायजोफोरनि सेम्पाथि मोननोसो बे जेबो गैया बेहाय माने प्रमद बर' होन प्रमद बर'आबो गौतम मुसाहारि रोनगोरा नार्जारि जेब्लानाखि एबसुनि प्रेसिडेन्टमोन बेवहाय माने भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै प्रमद बर'आबो दंमोन दंना गैया लरेन्स इस्लारिया जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारिमोन बै समावहाय होमबा बिनि दाया बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादाव जायफोर नेताफोर दङ बे नेताफोरनि दिनै हाग्रामा मुजिरखौ दाय होबा जाया थुखा बानायनानै सावब्ला बेहाय दाया जोबा दा बै दायनिगिरिफोरखौसो रायजो राजाफ्रा दिनै बिसार खालामनांगौ एबसुआ मानो बै समाव हरजेनखो बिनि सायाव बिथांमोना तदन्त खालामनांगौ रायजो राजाफोरनि आदालताव बिसार जानांगौ आरो बे बिसारखौ रायजोफ्रा खालामनानै फैबाय थानाय जिथुनाखि MLA इलेक्सन बेवहाय बिथांमोना BPF खौनो सापर्ट खालामनानै जोंखौ देरहा होफिनगोन जोंहा बेयाव बिसास दं रायजोफोरनि सायाव